जिएसपिआ बिपिएफजों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया मोननैबो दोबैनाय नावखा दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा दिनै इउपिपिएल हान्जायाव दिनै बिथाङा जइन जादों बिथांजों लोगोसे 500निख्रुइ बांसिन माखासे सोद्रोमा बिथांमोना जइन जाफैदों आं बिथांमोनखौ बयखौबो बरायदों आरो खैराबारि ब्लक कमिटिया धरणी बर' आरो बिथांनि गोबां दैदेनगिरि गुबुन गुबुन हारिनि लोगोफोर जइन जानायाव आरोबाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जादों आरो दिनै बिटिआर ओनसोलनि 40टा समस्तियाव जों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा 4 बोसोर इउपिपिएलनि दैदेनगिरि इउपिपिएलनि मावथिफ्रा खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना अननानै दिनै लोब लोब जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोना बयबो लुबैदों जे 2025आव जेब्ला बिसायख'थि जागोन इउपिपिएल दोलोआनो सरकार दाफिननांगौ आरो बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया अरायबो थानांगौ दा जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदो बे जौगानायनि खामानिया बेबायदि सोलिबाय थानांगौ आरो बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ बयबो लुबैदों दा नंखायनो खैराबारियावल' नङा 40टा समस्तियाव लोब लोब रायजो राजाफ्रा दिनै जइन जादों जिएसपिआ बिपिएफजों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया मोननैबो दोबैनाय नावखा दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बांलायाव बाङालि मोनसे कटेसन दङ बिनाशकाले बिपरित बुद्धि होननानै बिथांनि साननायाव मोजां बाथ्रा फैनाय नङा जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो बिनि बादै जेबो गैया बे दानो बेखौ बुंनो हाया मानोना मिरुआवबो स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जोंहा सरकार दङ बेनिखायनो टाइमाव जों सावरायगोन दखलखौथ' दखलदारि सोर दखल खालामो ब्रिटिशफोरासो दखल खालामो जोंथ' दायो बिटिआरआव 3200 बुथ कमिटियाव जोंबो खामानि मावगासिनो दङ ओंखायनो समाज खोन्थागोन सोर लोगो जागोन सोर रासि जागोन मा जागोन बेखौ समाज खोन्थागोन खैराबारिनि थाखाय दिनै आङो गोबां फोसावदों नैबे जि अडिट'रियाम बेखौबो जोङो लुगोन ताम्रेश्वर देवालयखौ लुगोन मिउनिसिपालिटिनि थाखाय 1 कोटि थाखा अफिस लुनायनि थाखाय फोसावदों लोगोसे 1.5 कोटि थाखानि बेयाव गेस्ट हाउस लुगोन गासैखौबो दिनै फोसावबाय बे खामानिखौ फैगोन समाव लासै लासै मावलांगोन बिराद गोबाव दङ जों बिजाथिनि एप्लिकेसनखौ हाग्रामा महिलारिसो लायो जों लाया